आंनि गोरबो गोसोनिफ्राय गाहाम हामलायनाय आं बावहरबाय आरो दिनै बे बुब्लियावहाय दावहारु मुंख्लं ट्रफी जाय मुंख्लंफोरनि मुङै बे ट्रफीखौ होबाय थानाय जायो। जे थांनाय समावहाय मुंख्लं जालांनाय साफ्रोमबो जोंनि मुंख्लंफोरनिसिम इसोरनि खाथियाव आं आरज गाबो जे बिथांमोननि जिउमाया जाहाथे इसोरनि खाथियाव आलो गोजोन जायगा मोनो। नैबे थावनिया जिहेतु जोङो बड'फानि मांखरसालि खाथियावनो बे बुब्लियावहाय आङो बड'फानि जिउमायाबो जाहाथे सोरगोनि खाथियाव आलो गोजोनै थानो हायो बेनि थाखाय आङो इसोरनाव आरज गाबग्रोयो। समा थांगासिनो दङ। गिबियावनो आङो दिनैहाय बे मुंख्लंआव बेखेवनायनि मुंख्लं ट्रफीखौ बेखेवनायनि बिबानखौ आंनो होनायनि थाखाय बानजाय आफादनि दैदेनगिरिफोरनिसिम आङो गाहाम हामलायनाय बावबाय, साबायखर आङो बावबाय। दावहारु मुंख्लं ट्रफीआ दिनै 22 बोसोर जाफैबाय। 25 बोसोर बारलांबाय, 26 बोसोर जाबोबाय। बे ट्रफीखौ दिनै दतमानिल' नङा, क'क्राझारनिल' नङा, सारा आसाम नाङैनो दिनै मिथिगौ बेयो पपुलार जाबाय। आरो बे ट्रफीनि गेजेरजों जोंनि गेजेरावहाय फुटबलनि फारसे सुबुंफोरखौ रंजानो आरो इयुन जोलैखौ थुलुंगा होनो थाखाय नाजाबोबाय थानाय जादों आरो बेयो इयुनावबो जालांबाय थागोन होननानै आं मिजिंथियो। भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनियाव